दिनै 30 मार्च फरायसा सान बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गाव होखायाबा बे गोलाव समसै जों फालिबोबाय थादों नाथाय देग्लाय बोसोराव जोङो खोब माने गोजोननाय मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि नांथाब नाजानाय बर' माहारिनि गाबखांनाय नाजानायनि गेजेरजों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि 67थि जोनोम सान बे जोनोम सानखौ जे फरायसा सान हिसाबै जों फालिदों आरो बेखौ जोंजों लोगोसे देग्लायनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआबो मोनफ्रोमबो स्कुल कलेज आरो इउनिभारसिटिफोराव खुंनायनि मोनसे बिथोन हरनानै बेखौ आसाम नाङैनो फरायसा सान हिसाबै खुंनायनि मोनसे सान थि खालामबाय मोनसे आसाम गभर्नमेन्टनि केलेन्डाराव जे फरायसा सान हिसाबै बियो लिपिबद्ध जासिगोन दिनैनिफ्राय बिनि जोंनि थाखाय बिराद गेदेर मोनसे एचिभमेन्ट आरो बिनि थाखाय जों खोब गोजोननाय मोनदों आरो जों आसाम गभर्नमेन्टखौ बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो साबायखर बावदों बिटिआर गभर्नमेन्टआ अबसे थांनाय बोसोरनिफ्रायनो बिथांमोना खुंबोदों दा बेखायनो बिथांमोनखौबो जों साबायखर बावदों दा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जिल्ला हिसाबैनो खैराबारि दख'रानि सिङाव थानाय महिरंग फावथिनासालियाव जोङो बेखौ खुंनाय जादों बेवहाय जोङो खोब माखासे आलासिफोर जायफोर बड'फानि समाव खामानि मावबोनो मोननाय बिथांनि थाफानो मोननाय बेबायदि माखासे बिबानगिरि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ लानानै दिनैनि बे फरायसा सानखौ जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खोब जेसेबां हायो गाजा गोमजायै खुंनो जोङो नाजानाय जादों बेबायदिनो जों खुंनाय जादों दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जोंनि जिल्लायाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ माने खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान मोनजेननाय लोगो लोगो जि बड'फा बिथाङा जे बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि जे मोनसे सिमां आरो थांखि लानानै खामानि मावदोंमोन बेखौ दिनै जोङो मोगथां महर होनांगौब्ला बयबो बर' रायजो राजाफोरा मोनसे दायित्व दङ बे गासै दायित्वफोरखौ जों बहन खालामनो नांगोन आरो बेखौ खालामलांनांगौब्ला जोङो दिनैनि बे बुब्लियाव जोङो सोलोंथाइ बिथिङाव राफोद जानांगोन ससिय' इक'नमियाव जोङो राफोद जानांगोन आरो बेफोरखौ लानानै जोङो बयबो दिनै जानजि खाफ्रादों रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौ बड'फानि जि सिमां गेरेमसा हारि दानाय माने मुलुग दरबाराव मोनसे सिनायथि डिगनिटि लानानै जोङो थांना थानो हानाय बे पर्यायसिम लांनायनि जि सिमां बेखौ जाफुंसार होनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानो नांगौ जों बे बाथ्राखौ जोङो सावरायनाय जादों दिनैनि सम फरायसा सानाव जिहेतु माने दिनै PhD हल्डार लाबाय बा MA पास खालामबाय बिथांमोनखौ स्पेसियेलि दिनैनि दिनाव बरायहोनायनि एबा मान जासिनायनि बेबायदि बेबायदिहालागि जोङो जायफोर माने फरायबाय डिग्रि हल्डार्सफोर जाबाय जों बिसोरखौ फरायनायनि हाबाफारिखौ जों लानो हायो आरो हायि बेबायदि जेबो गैया आरो जों सानदों उननि समफोराव जों बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लालांगोन आरो जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायगोन एबसु हिसाबै जोङो सावरायनानै जिहेतु जोंनि सबनिफ्राय देरसिन फरम हिसाबै डेलिगेटआव जों माखासे डिसिसनफोरखौ लानाय जायो आरो जिखिनि नोंथांनि सोंथि बिथांमोनखौ बरायनाय डिग्रि हल्डारफोरखौ बरायनाय बेथ' खोब मोजां हाबा आरो बिनि गेजेरजों जों निस्सय माने माखासे जोंनि इयुननि पिरिफ्रा उत्सा जागोन इन्सपिरेसन मोनसे मोनगोन बेखौ जों हायो आरो ओरैनोब्लाबो खिन्थु जों जिखिनि माने डिग्रि हल्डारफोर बिथांमोनखौ माने जों बरायनाय मोजां माने पास खालामनाय फरायसाफोरखौ बरायनाय बेफोर हाबाफारिखौ जों लाबाय थानाय जादों आरो उननि समाव जों बेफोरखौ लालांनो हायो